हाग्रा आबुं सोरां गावदां अखाफोरनि गोदो उन्दुलांनाय साल दंफांनि हाग्रा हर फेरों मुसेबग्रुं आखि गंफाङाव मोख्रा जाथि साम'खा दैसा गाथोनाव मोसानि मैहुर खोमसि जोबनो रोङै संसार मोनै दाउफुनि हर बैसागु बावखुंग्रिनि बावनासा देरानिफ्राय ओंखारबोनाय गाला निज्रा सिख्रि सिख्लाया स्रोदनो लोगो हमफैदों दाउखा राजानि फिसाज्ला अन्थाइ खुंगुरखौ मैनि मेगनाव हरनि गिनाय एबा गिनायनि हर दंफां थं संनानै फेन्दा खाख्रेब बादारिनि सिखाव नोजोर हाग्राया दाफै दंब्लाबो बियो उरसोमनानै खैफोद रानो हाग्रायावब्ला सोराङा गोसोम जायो रावबो बुंजेनाखै दैसा सुवा जाब्ला दैया गुबुंले जायो खोनाफेरबाय बावनासा देरायाव एन्जर बुंगाया माइ थुमदों रावबो नुफेराखै